खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 कार्तिक 1436 मायथाइ एबा 26 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि दिहुनथाइनि सायाव गोसो होनांगौ। मोनफ्रोमबो सोमोन्दोआ सम-सम जेंनाफोरजों मोगा-मोगि जायो, नाथाय जों बेफोरजों माबोरै मोगा-मोगि जायो बेयो गोनांथार। बेखौबो थि खालाम दि दिनै नोंथाङा रांखौ सोलोजों सामलायो। दिनै नोंथांनि मोजां मोनलायनायनि जेंनाफोर आरो मावख'नि जेंनाफोरखौ मोजाङै सामलाय। बेफोर फिसा-फिसा जिरादफोरा सोमोन्दोखौ गोख्रों खालामो। दिनै नोंनि देहाया मोजां जागोन। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। वृषभ राशि। वृषभ राशिया दिनै नोंथांनि जिउ राहायारि सोमोन्दोखौ गोख्रों लाखिनो थाखाय जेंनाफोरखौ सुस्रां। मावख' आरो गावारि जिउआव समानथि लाखि। गासैबो जिउ राहायारि थांखिफोरखौ मोनफुंनो नाजा। जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानो गोख्रै खारस्लाय आगानसे उनथिं थां आरो मोनदांथिफोरखौ सिरि जानो सम हो। फोथाय दि गोब्राब समफोरा बारलांगोन आरो बेनि फिथाय महरै नोंथांनि सोमोन्दोआ आरोबाव गोख्रोंसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनै रां बाहायनाय समाव सांग्रां जानांगौ। जेब्ला सोरबा जोंनि मोनदांथिफोरखौ आजावना लाया एबा थाबायलांनो सायख'आ, अब्ला बेयो मोनसे नेरसोन दि बिसोरो जोंनि थाखाय मोजां नङा। नेवसिजानायाव गोसो होस्लायस्लाय, बेखौ थार सुबुं नागिरनायनि फारसे मोनसे आगान महरै नाय, जाय नोंथांखौ थारैनो नोंथांनि बायदि बाख्नायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। कर्क राशि। दिनै गावनि मोखांआव मिनिनाय लाखि, मानोना बेयो नोंथांनि फोथायथिखौ दिन्थियो। दिनै मोजां मोनलायनायनि गुबुन-गुबुन बिथिंफोरखौ नागिरनो थाखाय सिरि था। मावख'आव नोंथांनि दिहुनथाइआ गोजौ जागोन। दिनै सावस्रि आरो रांखान्थियारि मोन्नैबो जिउआ मोजां जागोन। नोंथाङा सोलोजों रां थिसननो थाखाय गोनां थिरांथाफोर लानो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। सिंह राशि। सिंह राशिनि थागिबिफोरा नोंथांनि जेंनाफोरखौ बांसिन गोहोम गोनाङै मोगा-मोगि जानो हागोन। गावनि सायाव बांद्राय नारसिननायनिफ्राय गोजानाव था आरो खामानिखौ फोजोबनो थाखाय नोंथांनि सम ला। जिउ आरो खामानिनि गेजेराव मोनसे समानथि लाखिनाया गोनांथार। नोंथांनि गोहोखौ थि जायगायाव बाहाय। दिनै नोंथांनि देहा आरो गोसोखौ मा नांगौ बेखौ खोनासंनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। कन्या राशि। दिनै नोंथाङा गावारि आरो जिउ राहायारि जिउनि बागै एसे जिंगा जानो हागौ। जिराय, मानोना देहायाव बेनि गोनांथि दं। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गिलिर बेसादफोरखौ दैखांनायनिफ्राय गोजानाव था। आथिखालनि डिजिटेल मुगायाव नोंथांनि गावारि फोरमायथिखौ रैखा खालामनो थाखाय अनलाइन रैखाथिखौ गोनांथि होनाया गोनां। रांनि जेबो आंखाल जानाय नङा। नोंथांनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 5। तुला राशि। तुला राशि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। सानखौ आरोबाव साबसिन खालामनो थाखाय दिनै गावनि मोजां मोनलायनाय जिउआव गोसो हो। मावख'आव दिहुनथायारि जा आरो होनाय गासैबो हाबाफोरखौ आबुं खालाम। नोंथांनि रांखान्थि आरो सावस्रि मोन्नैबो मोनसे मोजां थागोन। मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनाया नोंथांनि थाखाय गोलाव समनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। वृश्चिक राशि। दिनै सोरगिदिं पजिटिभिटी गोसारहो। दिनैनि साना मोजां मोननायखौ फोरमायनो आरो बेखौ मोनफिननो थाखाय मोनसे मोजां सान। गासैबो फालांगियारि थांखिफोरखौ आबुं खालामनो थाखाय सांग्रां जा। दिनै नोंथांनि रां आरो सावस्रि मोन्नैबो मोजां।
बावैसो नोंथाङा गावनि गोनांथिफोरनि सायाव गोसो होनायनि अनगायै गुबुनखौ गोजोनहोनो बांसिन गोसो बाहायगासिनो दं। दिनैनि राशिफलआ नोंखौ सिगां गावखौ जोथोन लानो बोसोन होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। धनु राशि। दिनै धनु राशिनि मोजां मोनलायनायनि बाथ्रायाव बाथ्रा दान्थेलायनाय गोग्लैनाया साबसिन जागोन। माब्लाबा माब्लाबा जों नागिरनाय सुस्रांनाया जोंनि सिगाङाव थायो नाथाय गोसो बायहोनायनि जाहोनाव जों बेफोरखौ नुनायाव फेलें जायो। बेयो मोनसे पाजलनि बाहागोखौ नागिरनाय बायदि जाय सावगारिखौ आबुं खालामो। नोंथांनि लामायाव फैनाय सोलायनायफोरजों मोगा-मोगि जानो साखाफारा जा जुदि बेफोर नोंथांखौ सोमोनांहोयोब्लाबो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मकर राशि। दिनै रमान्सजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि मोनसे सुस्रांनाय नागिर। गावनि खामानियावबो गोसो हो। गोनांथार राङारि थिरांथाफोर लानायनिफ्राय गोजानाव था आरो नोंथांनि सावस्रियाबो सानसे मोजां जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोगा-मोगि जानो गोनां बाथ्राफोरखौ सावरायनो लुबैयोब्लाबो मोनसे सिरि आरो मोजां लामाजों आलादा जानो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। कुम्भ राशि। बे सानाव कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय रांखान्थि आरो मोजां मोनलायनाय जिउनि सायाव सांग्रां जानाया मोजां जागोन। नोंथाङा बिजिरनायाव फोथायो। जेंनाफोरा गोब्राब जानो हागौ नाथाय गोबां समावनो थाखोमानाय खाबुफोरजों समान जायो। गावनि मोजां मोनलायनाय जिउआव खुसि जा। बेखौ थि खालाम दि नोंथाङा गुननि सायाव गोरोबथा खालामाजासे गासैबो जिउ राहायारि थांखिफोरखौ मोनफुंनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। मीन राशि। दिनै मीन राशिनि सुबुंफोरा मोजां गोहोजों दावगालांनो गोनां जादों। खाबुफोरखौ खोमाना लानाय एबा निराशाजों मोगा-मोगि जानांनायानो जा गोसोआव लाखि दि गुबुन लामा आरो गोदान खाबुफोरा जेब्लाबो नोंथांखौ नेगासिनो दं। पजिटिभ था आरो गावनि थांखिफोरखौ होसोबाय था। मोजां खाबुफोरखौ खोमाना लानाय एबा जेननायखौ मोनदांनाया मोजां मोना नाथाय मोगथाङाव गनायनाया गोनांथार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। अब्ला दिनैनि फानजामुथि फरायनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।